स्टेशन गोबां मोजां जालांबाय दायो रङिया स्टेशना नायनायाव बेसेबां मोजां साजायो दाना बेफोराव दंफां लाइफां गायनानै आरो स्टेशनखौबो फुरा क्लिन खालामजोब्बाय साफा डेभेलप जाबाय रङिया स्टेशना आरो बैयाव गोबां गिदिर गिदिर बैयाव ब्रिज बानायबावदोंसो गोबां मोजां जाबाय डेभेलप जाबाय ini Rongya Station, Rongya linear nah nama, Rongya Junction, Rongya Railway Station. Hey guys, Rongya Railway Station, mana Rongya Junction. Ni batarbai. 1 घन्टानिबो बारा जाबाय ट्रेना लेटआ गासै दायो 10:15 जाबाय हरनि दायो एनाउन्समेन्ट होबाय फैसिगोन होननानै डिब्रुगड़ चंडीगढ़ एक्सप्रेसआ जा गोबाव लेट जाखाबाय दायो बेयाव आंना ट्रलि दङ मानसि आंना मानसिफोर दं गोबां फुं जाबाय फुंनि गासै 6:30 जाबाय माने 6:30 AM मर्निं जाबाय सोलोंनाय टाइम जाबाय फानग्राफ्रा फाननो फैदों माखासे मर्निं गाइस सो 6:30 AM जाबाय दायो फुंनि 6:30 होनना बुङो जों बर' बुंबा नङा होमबा स' सिखारजोब्बाय माखासे मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो सिखारजोब्बाय आंबो सिखारबाय आंबो मोखां सुखांबाय सिखारनानै आरो बिनि गेजेराव आङो बुट एवनाय जाबावबायसो आरो दावदै दैनि जादों ओमफ्राय साहा लोंदों थालिरबो जादों थालिरा न'निफ्राय लाबोनायसो नैलाय बारा बुरजा लाबोआखैमोन आं एसेल' लाबोदोंमोन न'निफ्रायसो लाबोनाय इयो बायनाय नङा मिथियोना स' आरो नै निउ जलपाइगुरियाव मोनो नैबे बिराद बरिया 20 थाखायावनो नोगोद 2 लिटार दैखौ मोनखायो नोगोद बरिया बिराद मोजां बियो बायखाना लाखाबाय आंखौ दहायनो बायना लादों बारबाय जोङो निउ जलपाइगुरि थ' मोजां ना नोंथांमोननि खबरफ्रा आं सानो नोंथांमोननि खबरफ्रा मोजां आरो आंनाबो बिदिनो मोजाङानो आं थांनानै थाबैनो फैफिनगोन लोगोफोर मा जायो दैजिं फेस्टिभेलाव माथो दैजिं फेस्टिभेलनि सोमोन्दै माखासे सुबुंफ्रा गोबां बाथ्रा बुंहरदों दैजिं फेस्टिभेलाव बिराद गाज्रि जुवा गेलेनाय मा गेलेनाय नंगौना नङा थांनायबो जागोनदां भिडिअ खेबहैनो मा जादों मा जायाखै आरो थांनायबो जानाय नङादां नायनि लोगोफोर मा जायो नङा होमबा ओरैनोथ' जोंना बर'आव गोबां भिडिअ खेबनानै लाइभ होग्रा ओंखारबाय बिसोरलाय ओरैनोथ' थानाय नङा होमबा स' बिसोरबोथ' रेकर्ड खालामनानै आगारग्रा जुदि माबा मोनसे इलिगेल खामानि नुदोंबा नङा होमबा स' मोजां ना लोगोफोर आंथ' मा बुंबावनो ट्रेनाव दं दिनैबो मैयाहाय 1:30 PM 1:30 माने 1:30 बा 1:30 होनना बुङो जोंनि बर' जिखियानो बुजिबाय दा नोंथांमोना स' बेनिफ्राय आङो गाखोबोदों ट्रेनै आरो रङियाव ओंखारबाय आरो बिनि गेजेराव 9टायाव हरनि 9टायाव गाखोनांगौमोन ट्रेना बाट लेट जाबाय ट्रेना ओमफ्राय 10टायावसो गाखोनाय जाबाय हरनि स' दा दिनै फुं जालायबाय दिनै फुं जाबाय स' दा थांगासिनो दङ गाबोन मोनहैगोन गाबोन 4 डिसेम्बरनि 3टासो बा 4टासोआव मोनहैसिगोन मानो होनबा लेट जाबायना बेबायदि दा लेटआ जुदि कम्पेयार खालामनो हायोब्ला बिसोरो मिलायनाय मेचिं खालामनो हायोबा टाइमजों होमबाथ' जाबाय टाइम हिसाबै मोनहैगोन ओरैनोथ' टाइम हिसाबै 1:30 PM आव मोनहैनांगौ माबानि 4 डिसेम्बरनि दिनैथ' 3 डिसेम्बर नालाय अके गाइस दोनसै बाय बाय नै साहा फानगासिनो माबायदि फानो बिदिनो फानो मिथिबायना बिराद थाखा खामायो बिसोरो बिरादनो एखेबारे मोनसे
मोनसे साहा काप मोनसेयावनो 10 थाखा खामायो होमबा ट्रेनाव बेसेबां मानसि थायो नङा होमबा आरो फानग्रायाबो जोबनो थाङा बेबो नंगौ होमबाबोथ' ना 10 जन मानसिनो फाननो हाबानो 100 थाखा जालायबाय होमबा 20 जन मानसिनो फाननो हाबानो 20 थाखा जालायबाय नङा होमबा नै टिटि फैलायबाय टिटि फैबाय अके गाइस दोनसै बाय बाय